full body Dokhona biyo नैबे लेटेस्ट बिराद मोजां बे गासिबो फुल बडी जों होना नैबे मा होनदों गोल्डन कालार गोल्डन कालार मुगायाव दानाय आगर गोदान बिराद मोजां नैबे मुगा सेलायलायनाय जाबावदों पेरट कालार सिलभार मिना आगरखौ क्लियार नुदोंना नुदों हेलौ लोगोफोर नोंथांमोना बयखौबो आंनि बे भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दिनैहाय जोङो आब' फुथुलिनियाव फैदों दख'ना लांनो फैदों नै दायो जोङो मोनफैबाय बे भिडिअखौ आङो ओंखारजेननायनिफ्राय लाबोआखिसै बाइक सालायनायनि थाखाय दायो जोङो सिङाव हाबलांसिगोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनि हाबानि दख'ना लांफैदों नै दे हाबनोसै औ खाथि जायो आब'आ जोङो साहा लाबोबाय नै दायो लोंनायसै जों साहा जायो बेनो लोंग्रोनायसै जों लोगोफोर औ दायो दख'ना नायनायसै जोङो नै लोगोफोर हाबानि सोरनोबा नांगौला लांफैनो हागोन आब'नाव फुल बडी दख'ना बियो बे पिंक नैबे मुगानि आरो बे येल' बेबो माथाय मुगानि जागोन ना माथाय नैबे गोजाया मोजांथारमोनलै लायबावदों दसे उनाव फुवारनानै नायनोसै लोगोफोर बे पिंकआबो मोजांलै ना बे पिंकआबो मोजां पिंकआ सिगाङाव सेलायलायनाय जादों बे दाख्लै फैफिननायसो ए बिजों एसे एखे दिनैहायबो माखासे सफैगोन औ दे क्लियार नुदों बियो औ क्लियार नुदों औ गासिबो फुल बडीजों होना बे नोंसोरनो देखायनायफ्रा फुल बडीया दंबावो अबेबा कालार आं लाबोजोबनाय जायासै जेनेरेलाथ' मेरला दङ जेनेरेलानो हानायजोंसो खोथा नालाय बिसोरो दाबा टाइम लायो जेनेरेला एसे थाब थाब हायो सोरनोबा नांगौब्ला हाबानि लांफैनो हागोन आब'नाव मेरला दं फुल बडीया नैबे मा होनदों गोल्डन कालार मुगायाव दानाय मुगा सोंनायाव दानाया गोजा कालारनि बियो एखेबारे लेटेस्टथार बे आगर गोदान ने रेडआव रेड दानाय दे दे माखौबा देखायबावनाय बे फुल बडि गोजा ओमफ्राय र' मुगाखौ बे मुगाखौ दिन्थिदो औ नैबे बियो रेडआव रेड गुना नैबे कभार कालारा बेबो एखेबारे दा बिराद डिमान्ड कालारा बेयो मैया सफैनाय देखायनो हानाय बेखौबो औ देखायदो दे सोरबाफोर हामजाना लांफैनोबो हागौ ना थारमाने दा बेफोरो बिराद सोलिदों नालाय कालारा ओंखायनो लेटेस्ट कालारफोरखौ एसे देखायसै आरो आनकमन कालारफोरखौ नैबे मुगाखौ एसे देखायना होनो दे दाख्लै सोरबा नोंसिनि भिडिअ नायना फैखादों कास्टमारफ्रा नोंसिनि भिडिअ नुनायल' होनना फैयो नै देखायनायबो जाया नालाय गोबावजोंसो खालामनाय जायो नालाय बिराद मोजां नैबे मुगा मुगायाव मुगा दे आगरानो बे रेडजों एखेयानो जाहैबाय गेजेरना औ एखे लेटेस्ट आगर बिसोरो फुजानि उनाव दानायसो बे आगरा बियो ओमफ्राय नैबे कभार कालार होआलाय बेयो लेटेस्ट कालार नालाय एसे देखायना होनोसै आं आगै बिराद सोलियो नै बियो जेनेरेलाबो थाङो जेनेरेल थाब थाब सेल जायो बे कालारा मा कालार होनोमोनलाय बेखौ मैया सफैनाय बेबो मैया सफैनाय बेबो कभार कालार आरो बेयो कभार कालाराव कभार कालार गुना आरो फुल बडि औ बेबो फुल बडि औ जाबाय दे औ जाबायना आगै दानि सेलेक्ट खालामनोसै जों ओमफ्राय नैबे रेडआव रेड गुना रेडआ दंबावो आगै आं लाबोबावासै ओमफ्राय नैबे लेटेस्ट बेबो गोदानथार दाख्लै सफैबायमोन लगे लगे सेल जादों बेयो गोदान सफैफिननाय बेखौलाय बेखौ एखेवसै
बेखौ बारा नुलाबायाथ' आरो बे कालारखौ ना बे कालारखौ बारा दाया लेटेस्टथार आरो कालारा दाख्लै सेलायलायनाय जाबावदों बे मोजां होनाय मोजां सि ग्रिन कालार बेयो सि ग्रिन औ ओमफ्राय माबा सोदों ने बे बिबारा रानि कालार मिना सोदों दे जाबाय सिलभार गुना होआखै बियो सिलभार गुना सिलभार गुना लेटेस्ट ओमफ्राय नैबे पेरट कालार देखायनो दे बेखौ नायनोसै देखायनानै खनसे होआखै टाइम लाना फैदो दे बे माबायाव फै नोंसोरो र' एप्रिल मासफोराव ना एप्रिलनि एसे सिगां फैदो बे पेरट कालार गासिबो फुवारनानै दिन्थिनानै हरजोबगोन आङो बडि जेनेरेल मा आगर मोनथाय बाथ कालार ओमफ्राय बेहाबो आगरा लेटेस्टथार दे जाबाय मोजां नुयो गल्डेन गुनानि होआखै बेयो बेयो गल्डेन गुना बेयो रेदाव रेड गुना र' आं बे गासिखौ देखायबावनो दे सोरबाफोर लांफैनो गोसोब्ला नै कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनायाव जुरि पाट दख'ना मुगा दख'ना इन्दि दख'ना आर'नाइ पाट इन्दि आरो मुगानि जोमग्राफोर मोनगोन नै रेदाव रेड गुना गैया रेदाव रेड गुना सिलभार मिना आगरखौ क्लियार नुदोंना आगै नुदों बेफोर एखेबारे हाबानि थाखाय जाथारबाय आरो बे रेड कालारखौ बिराद बायलायोना ने बिराद डिमान्ड देग्लाय रेडआ थाब सेल जायो दे जाबाय जायफोरा हाबा जाहां बिथांमोनहा आब'नियाव फैनानैहाय लांफैनो हागोन बिराद मोजां दख'ना दङ आब'नियाव फुल बडि बिराद डिमान्ड जाना दङनो कास्टमारफ्रा बिराद फैयो मोनलायलाया जाहैदों बेनिखायनो सोरनोबाफोर नांगौब्ला थाब फैनानै लांफै आब'नियावहाय नङाब्ला उनावहाय फसायनाय बायदि कालार बा आगरफोरखौ मोननाय नङा बिनि थाखायनो नोंथांमोना सोरनोबा नांगौब्ला आब'नियाव फैनानै थाब लांफै गोदान लाबोबाय नै दायो बेखेवना नायबावसिगोन बेखौ बे गानखौल' लाबोबाय दंबावो जाबाय गोजाथार नै बे मोजां रेदाव रेड गुना गैया बियो नै बे लेटेस्ट बिराद मोजां बे बुकिंखा बेयो बुकिं खानाय बे बे बुकिंखा बुकिं खानो बियो बेखौ मोननाय नङा हाबानि बुकिंखा दे बिराद मोजां जाबाय बिराद मोजां नै आगरफ्रा गल्डेन गुनानि बुकिंखा बियो लोगोफोर मोननाय नङा बेखौहाय हामजाब्लाबो अर्डार होबा मोनगोन अर्डार होबा बेसेबां गोबाव लायोथाय आब' टाइम लायो मास मोननै गाहाम लायो नामा मास मोननै लाया 1 मान्थ लाया 1 मान्थ खाथि जायो खाथि जायो होमब्लाबो हास्लाबनाय नङा ना ने गस्ला सुनांगौ मानांगौ आरो दानायजोंसो खोथा नालाय थाब दानायजोंसो खोथा जेनेबा नोङो एखमबा लोमजाबा साजाबा देहा गाज्रिबा दाया नालाय बेयावबो लेट जायो आरो नै बिदि मिना सोनायफ्रा एसे टाइम लायोना दाथ' दमासि जानोसै आगै सोलाबनाय नंला ना माबा जि दाग्राफ्रा मालाय एसे रेस्ट लायो टाइम पास खालामो रेस्ट लायो आरो दमासि टाइमफ्राव जेनेबा न'फ्राव थांनाय मानाय जायोना माबा नागिरा दायो जोङो सेलेक्ट खालामनानै लाबाय नै बिथांनि हाबानिसो आंनि नङालै बिथांनि हाबानिसो जोङो आब'निफ्राय बिदाय लानो हायसै दे गोजोन्थों आब' दे आगै थांदो दे आगै दे आं लिंहरगोन दे आगै दे दे लिंहरबानो फै आरो हाबायाव थांनो हागौ आं आगै आं जायखिजाया माबा इनभाइट खालामहरगोन आब' जायो दे दायो जोङो लानानै फैबाय लोगोफोर बायह्रायाव ओंखारबोबाय दायो जोङो थांफिननोसै न'आवहाय नोंथांमोननोबो नांगौब्ला थाब लांफै मेरला दङ दायो फुल बडि दख'नाया थाब लांफैयाब्ला मोननाय नङा लोगोफोर मानो होनोब्ला दायो हाबानि सिजन जाबायना बिराद मानसिफ्रानो लांफैलायो नांगौबायदि कालार एबा आगरफोरखौ चइस खालामना लांफैनो हागोन दायो लांफैयोब्ला उनावब्ला बेफोर दख'नाफोरखौहाय मोननाय नङा थाब जोबोनो बिराद कास्टमार फैयो आब'निया बिनि थाखायनो नोंथांमोना सोरनोबाफोर नांगौब्ला आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै आब'नियावहाय लांफैनो हागोन बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना
भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय।